खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 जुन 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसानि गेजेरावबो अनलायनाया थागोन गुबुननि थाखाय नाथाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्राबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ फ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानै गोसोआव दिनै जोबोर उन दाहाबो फैनो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन
गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैनो मावफुंजानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों